खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गिबियावनो दैमारि बड' निउस चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। मिजिंथियो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। जेब्लानिफ्राय मालदीव हादोराव मोहम्मद मुइजु बिथाङा हादोरगिरि जादोंमोन, अब्लानिफ्रायनो भारत आरो मालदीव हादोरनि गेजेराव सोमोन्दोआ गाज्रि जानायनि लामाजों थांगासिनो दं। मानोना आथिखाल मालदीव हादोरनि प्रेसिडेन्ट मोहम्मद मुइजु बिथाङा चाइना हादोरजों खाथि सोमोन्दो दं होननानै मिन्थिना मोन्दों, जायनि थाखाय बिथाङा हादोरगिरि जानाय गिबि साननिफ्रायनो मालदीवआव थानाय इन्डियान आर्मिफोरखौ होखारनो थाखाय गोख्रों खामानि मावबोगासिनो दं। बिनि गेजेरावनो मैया बायकट मालदीव होननानै ससियेल मिडियायाव गोबां ट्रेन्डिं जानायखौ नुनो मोन्दोंमोन। मानोना थांनाय साननै सिगाङावसो भारत हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा लक्षद्वीपआव मिथिंगायारि नुथाय आरो लैथोमायाव थानाय जिउआरिफोरखौ नायनो थाखाय बेरायहैदोंमोन आरो बिथांनि माखासे सावगारिफोरा ससियेल मिडियायाव गोबां गोसारदोंमोन, जायखौ लानानै मालदीव हादोरनि साथाम केबिनेट मिनिस्टारफोरा गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांखौ इजराइल हादोरनि गुलाम आरो सासे जकर होननानै बुंनायजों लोगोसे गोबां आरजाथावै बाथ्राफोर बुंदोंमोन। बिनि फिनजाथाय महरै भारत हादोरा मालदीव हादोरखौ गोख्रों फिनजाथाय होदोंमोन आरो गोबां सेलिब्रिटिफोरजों लोगोसे गोबां गावनि हादोरनिनो दैदेनगिरिफोरजों मालदीव सोरखारा सोंखारि जादोंमोन, जायनि थाखाय मालदीव हादोरखौ बायकट खालाम होननानै ससियेल मिडियायाव गोबां खौरां गोसारगासिनो दंमोन। दा बेनि लेखायै 24 घन्टानि गेजेरावनो मालदीव सोरखारा साथाम केबिनेट मन्त्रि फारियै मारियाम सिउना, मालसा आरो हासान जिहान साथामखौबो मन्त्रि बिबाननिफ्राय सासपेन्ड खालामनो गोनां जाबाय। मानोना मालदीव हादोरा भारत हादोरजों सुथुर जानानै थानो हाया। बेजों लोगोसे मालदीव सोरखारनि सायाव बिसोर साथाम मन्थ्रिखौ गोख्रों एक्सन लानांगौ होननानै गोबां प्रेसार होनाय जादोंमोन। साथाम मन्थ्रिखौ सासपेन्ड खालामखांनायनि उनाव मालदीव सोरखारा बिसोर साथाम मन्थ्रिया बुंनाय रावफोरा मालदीव सोरखारजों जेबो सोमोन्दो गैया, थामहिनबा गावबा गावनि बुंनाय रावसो होननानै रोखा खालामना होयो। रेलगारि सावनानै होनाय बादि माखासे दुंहाव थासारिनि जाथाय जालांनायनि उनावबो मैया बांलादेश हादोराव बिसायख'थिया जानानै थाङो। बांलादेश हादोरनि सोरखारनि हेंथा बेरेखा दोलो बांलादेश नेशनेलिस्ट पार्टी सुंद'यै BNPआ बिसायख'थिखौ बायकट खालामनायनि थाखाय ब्रैथि खेबनि थाखाय शेख हासिनाखौनो फिन खेबसेबाव बांलादेश हादोरनि गाहाय मन्थ्रि जाफिनगोन होननानै खौरां मोननो हादों। मोनथिनो मोननाय बादिब्ला मैया फुंबिलिनि 8 रिंगानिफ्रायनो भट होनाया जागायो आरो मोनाबिलिनि 5 रिंगायाव जोबो। दिनै बिसायख'थिनि फिथायखौ फोसावनाय जागोन आरो जाय हानजाया बांसिन मासि देरहानो हागोन बिसोरनो बांलादेश हादोराव सोरखार दानो खाबु मोनगोन। नाथाय BNP बेरेखा दोलोआ बिसायख'थियाव बाहागो लायैनि थाखाय शेख हासिना दैदेननाय दोलोखौनो बयनिख्रुइ बांसिन मासि मोननानै सोरखार दानो हागौ होननानै खौरां बिजोंफोराव गोबां गोसारनाय नुनो मोन्दों। BNP बेरेखा दोलोआ बिसायख'थिखौ बायकट खालामनायनि गुबै जाहोनानो जादों BNP दोलोनि गोबां दैदेनगिरिफोरखौ शेख हासिना दैदेननाय सोरखारा थांनाय 3 दान सिगांनिफ्रायनो जोबथेसालियाव सोनानै दोनदों। बेजों लोगोसे बेरेखा दोलो BNPनि गाहाय आरो आगुनि बांलादेश हादोरनि गाहाय मन्थ्रि बेगम खालिदा जियाखौबो जोबथेसालियाव सोनानै दोनदों। बिनिखायनो बिथांमोनखौ हगारना होयैनि थाखाय बिसायख'थिखौ बायकट खालामदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय अरां खरखाबारि एबा फाख्रिबारि गामिनि खेमा दैमारि मुंनि सासे बोराय बैसोनि सुबुङा थांनाय 6 जानुवारि खालारखालिनि 3 रिंगासोनिफ्राय गोमानानै दं। नखरनि सोद्रोमाफोरा फोरमायथिनाय बादिब्ला खेमा दैमारिया मेलेमारि जेंना गोनां आरो बाथ्राबो रायज्लायनो रोंलिया। बिनिखायनो नखरनि सुबुंफोरा खेमा दैमारिखौ बायजोआव ओंखारनो होआमोन, नाथाय थांनाय 6 जानुवारि खालारखालि बायजोआव ओंखारलांफ्लांनानै गोमानानै दं। फोरमायथि हरबावनाय बादिब्ला गोमाखांनायनि दान्दिसे उनाव माजबाद ओनसोलाव माखासे सुबुंफोरा खेमा दैमारिखौ नुदोंमोन होनना फोरमायथि हरदों। नाथाय नागिरब्लाबो मोनफिनैलाय नखरनि सोद्रोमाफोरा बहाबाफोर सोरबाफोर नुसनबायोब्ला अननानै 6913524694 बे अनजिमानि नम्बराव खौरां हरनो थाखाय खावलायहरदों।
बर' समाजाव माब्लाबा हौवाया गुबुननि हिनजावखौ दोनखारलांनाय, माब्लाबा हिनजावा हौवाखौ गारना खारनाय आरो माब्लाबा गुबुन हारिनि हौवाजों दोनखारलांनाय बायदि बायदि जाथाया बर' समाजाव जाबोबाय थानाया दिनै गोदान बाथ्रा नङा। बेफोर जाथायखौ गोबां खेब जोङो खोनानो मोनबोगासिनो। फिन बेबायदिनो धेमाजि जिल्लानि माइनाव बर' मुंनि सासे हाबा जाखानाय आइजोआ 4 बोसोर उन्दै बैसोनि फिसाजोखौ गारलांनानै गुबुन हौवाजों खारलांदों। मिन्थिना मोननाय बादिब्ला माइनाव बर'आ थांनाय 2023 मायथाइनि 23 दिसेम्बर खालारखालि क'क्राझार टिपकाइनि दुर्गा होननायजों दोनखारलांदों होनना मिन्थिना मोन्दों। माइनाव बर'खौ बहाबाफोर नुसनबायोब्ला 8011898541 बे अनजिमानि नम्बराव खौरां हरनो थाखाय नखरनि सोद्रोमाफोरा खावलायहरदों। भारत हादरनि रायजो राजाफोरनि थाखाय बोथोर बिगियान बिफानआ मोनसे खौरां फोसावनानै होदों। भारत हादरनि साहायारि बाहागोफोराव फैबाय थानाय माखासे सानफोराव बोथोरा जोबोद गुसु जागोन होननानै बोथोर बिगियान बिफानआ रोखायै फोसावनानै होदों। फारियै पान्जाब, हारियाना, चन्डीगढ़, दिल्ली आरो राजस्थानाव बोथोरा जोबोर गुसु जानायजों लोगोसेनो गोबां रोजा खुवाबो खुगोन होनना फोरमायदों बोथोर बिगियान बिफानआ। बेजों लोगोसे आरोबाव सा-सोनाब आरो गेजेर भारतआव फैबाय थानाय सानफोराव अखा आरो बारहुंखाबो बारगोन होनना मिथिना मोन्दों। बेनि अनगायैबो 8 आरो 9 जानुवारियाव हिमाचल प्रदेश, उत्तराखन्ड, पान्जाब, हारियाना, छत्तीसगढ़, दिल्ली, उत्तर प्रदेशआव गोबां गुवारै गोसारनाय अखा हागोन आरो लोगोसे बोथोर बिगियान बिफानआ तामिलनाडु आरो केरेलायावबो गोबां अखा हागोन होननानै हादरनि रायजो राजाफोरखौ सांग्रांथि थानो थाखाय वार्निं होबावदों। दासान्दि दिल्लीयाव बोथोरा सोलायनायनि एबा बांद्राय गुसु आरो खुवा खुनायनि जाउनावनो गासै सानबानि थाखाय नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 5 सिम फरायनाय फरायसालिफोरखौ 14 जानुवारिसिम बन्द फोसावनानै होदों दिल्लीनि सोलोंथाइ मन्थ्रिया आरो उत्तर प्रदेशआवबो 10 जानुवारिसिम बन्द फोसावनानै होदों होनना मोनथिना मोन्दों। सानथामनि हाबाफारि लानानै खुंनाय बाक्सा जिल्लानि बरिमाखा दख'रा एबसुनि 50थि बोसोरारि सनाथि मायथाइ फोरबो फालिथायजों लोगोसे खुंगा 47थि बोसोरारि जथुम्माया मैया जोबनानै थांबाय। मैयानि बे जोबथा सानाव फुंबिलिनि समाव गोलाव हान्थिना खारनाय बादायलायनाय, हारिमुआरि हानजा सुरनाय, बान्था राननाय आरो बायदि बायदि हाबाफारिया जोबनाय लोगो लोगोनो सानजौफु समाव गेवलां मेल जिरायनाय जायो। बे गेवलां मेलखौ गाहाय आलासि महरै बेखेवनानै होदों बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा बे हाबाफारियावनो बाहागो लानानै बिबुंथि होदों दि खौसेथिनि लामाजों आगान सुरनानै बर' हारिया दिनै बेसिम सफैबाय। नाथाय दासिमबो जोंनि बिदा-फंबाय बिथांमोना जोबथेसालियावनो दं। बिथांमोनखौ जेरैखि जायाब्लाबो उदां खालामनो थाखाय नारा-नाथायैब्लाबो जों नाजागासिनो दं आरो मिजिंथियोदि बिथांमोनखौ थाबैनो उदां खालामनो हागोन आरो जिखिनि केस दं बे केसफोरखौ जों फोजोबनो नाजागासिनो दङ आरो गासैबो जेंनाफोरखौ फोजोबनानै मोनसे जौगासार बर' हारि दानायनि थाखै दुलाराय बर' फरायसा आफादनि मिशन आरो भिजनआ जाफुंसार जानो थाखाय बारा गोबाव सम गैलिया। बिथाङा बुंबावदों दि हारिनि साफ्रोमबो बर' फिसाया गोग्गो आरो गोख्रों लामाजों आगान सुरनांगोन। मोनफ्रोमबो गामिफोराव समाज बेरेखा खामानिफोरखौ गोख्रों आखाइजों दबथायनो नांगोन। मानो होनोब्ला दानि सरकारा जौ जुवा बायदि थासारिखौ माब्लाबाबो लाय होनाय नंलिया। थांनाय 2023 मायथाइनि 7 जानुवारि खालारखालि फुंबिलि सोरांसि 2 रिंगा 30 मिनिटसोआव बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारि बिथांखौ आसाम पुलिस बिफानआ देशद्र'हि, भारत हादरनि बेरेखा खालामग्रा सुबुं आरो माखासे दाय जाबसिननानै आयेन बेरेखायै हमना लांनानै 91 सान जोबथेसालियाव सोनानै दोनदोंमोन। बे जाथायखौ इयुनाव जाहाथे अरायबो गोसोआव लाखिनो हायो, जाहाथे जिउनि मोनसे बावगारलांनो हायै गोसोखांथि जानानै थालाङो। बेनि थाखाय मैया दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा गांसे गावनि आखाइजों लिरनाय बिजाबखौ पद्मश्री बान्था मोननो हानाय ड मंगलसिं हाज'वारि बिथाङा बेखेवनानै होयो। बे बिजाबनि मुङानो जादों साम इम्परटेन्ट कटेशन्स रिगार्डिं द हिस्टरिकेल बेकग्राउन्ड अफ द बड'स। बे बिजाबाव बर' हारिनि मेलेमजिबि सुबुंफोरा आगुनि समाव लिरनानै गालांनाय माखासे बेसेन गोसा बाथ्रा आरो जाथायफोरखौ लिरथुमनाय जादों
होननानै बिथां दावराव देख्रेब नार्जारिया फोरमायदों। बे बिजाब बेखेवनाय हाबाफारियाव पद्मश्री डक्टर मंगलसिं हाज'वारि, आगुनि बारग' एमपि सानसुमा खुंगुर बैसोमुथियारि, बारग' बिटिसि सोलोंथाइ बिफाननि डाइरेक्टर रबि चन्द्र बरगयारि, बारग' बिइअ अमरसिं ब्रह्म, मिरु बनसुनि आफादगिरि बनजित मनजिल बसुमतारि आरो माखासे गेदेमा सुबुंफोर। बे हाबाफारिनि उनावनो बिथांमोना एनएलएबीनि केडारफोरखौ चान्दामारि डिजिगनेटेड केम्पनिफ्राय होखारनाय जाथायखौ लानानै गोख्रों रावजों सोंखारियो। सनितपुर जिल्लानि ढेकियाजुलिनि बरसापारा स्टेडियामाव खुंफुंजानाय अल आसाम कलवार समाजनि खुंगा 4थि महासभायाव आसामनि गिबि मन्थ्रि ड हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन। बिथांजों लोगोसे आसामनि केबिनेट मन्थ्रि अशक सिंघाल बिथाङाबो बे मेलाव नुजाथिफैदोंमोन। गिबि मन्थ्रि ड हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ माखासे सरासनस्रा सुबुंफोरजों सेलफि लाना जोबोद गोजोननायखौ नुनो मोननाय जादों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। एसेनोसै, गोजोन्थों।